Hello friends, welcome to Prodip Daimari YouTube channel. आङो नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो नागिरदों। माने बे खोथायानो जाहैबाय मैयाहाय जोंनि बर'फोरनि माने अल बड' इउटुबार मिटआप दंमोन आरो मैया रङियायाव। बेवहाय माने आंबो थांनो सानदोंमोन, ओमफ्राय थांनो होननानै आङो WhatsAppआव माबा स्क्रिनशट होननायखाय हरनायबो जादोंमोन। ओरैहाय जेनेबा WhatsAppआव होननायखाय हरनाय जादोंमोन, ओमफ्राय आङो हरदोंमोनबो, ओमफ्राय आं थांनाय जायासै आरोना। थांनायमोनबा ओरैजाय आब' गेमस्रिमोन, ओमफ्राय ओरैजाय गुमै मेहेरमोन बिसोरखौ लोगो मोनहैगौमोन आरोना जेनेबा। ओमफ्राय आङो थांनो हायासै, माने बेलेग खामानि फिसा दङमोन, बिनि थाखाय थांनो हायासै आरोना नोंथांमोन। दा थांनायमोनबा जोबोद मोजां जागौमोन, गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ लोगो मोनहैगौमोन आरोना। ओमफ्राय आङो दा थांनो मोनासै मैया। दा आं दखानाव थांबाय थानो। दखान फिसा सा होनायाबो माला देरबावगोन बुंस'नोनो हाला नोंथांमोन। बेनो बे दंगासिनो दखानानो फिसायैनो फिसा दंगासिनो आरोना। सोरबाफोर गांलाब गांथाब गारना हरनायमोनबा मोजां जाबायमोन। दा अनेक गिदिर गिदिर इउटुबारफोर फैदों मैयाहाय, जेनेबा अल बड' इउटुबार मिटआपआव। ओमफ्राय आंबो जोबोद थांनो गोसोथारमोन, ओमफ्राय थांनो मोनासै आरो। ओरैजाय बेलेगफोरखौ नुवाब्लाबो जेनेबा गेमस्रि दैमारि आरो ओरैजाय गेमस्रि आब' दैमारि आरो गेमस्रि आब' ओइ मालै फैबाय दे ओरैहाय आब' गेमस्रि आरो ओरैजाय गुमै मेहेरखौ लोगो मोनहैबाबो जागौमोन आरो नोंथांमोन। दा आङो बिथांमोनखौ लोगो मोनहैगौमोन थांनायमोनबा, दा थांनाय जायासै ना, लोगो मोनहैयासै। नै दङ र' गुमै नै बिसोर आंनि असे गुमै आरो आयंनि फिसाजोखौ लांदों। दा थांबाय आरो ओरैजाय मा होनलायदोंमोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। आं माने मैया थांनो हायैखौ एसे माबानानै भिडिअ' बानायबाय आरोना। मैयानि मिथिङाव सोरबा खायसेया बुंदों, जेनेबा सोरबा नुजाथिहैनो हायाबा इउटुबारनि लिस्टआव गोलैया इदि होननानै। जेनेबा सोरबा बे सम मोनथारै बा सोरबा बायदिया फैसा गैथारिया बोरै नुजाहैनो हानो, जेनेबा बेबायदि आरोना। दा बिथांमोनाबो सम मोनथारि एबा गारि भारा एसे एनै गैयै बिसोरबो इउटुबारनि लिस्टआव गोलैनांगोन आरोना नोंथांमोन। आं दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय। थेंक्स फर वाचिं।